खुलुमबाय आं हायना बर' दिनैहायबो दोंसे खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङा जागोन लोरगि गैयै दिङा। खन्थाइखौ आंनो गावनो लिरदोंमोन, नोंथांमोना खोनासंलांदो। जागायबाय। लोरगि गैयै दिङा अबंनि सोरजिनाय माया, नाजा मालाय बहाथो हाबावनो खोमोरनो। फुंबिलिनि आलायारन नुजाफैनायनिफ्राय जुजियै जुजियै अलंबार फैनायसिम। सोनाब फैसालियाव मोनाबिलि सिखोलाया गोसोम खानाय बिलाइखौ हगारनायसिम। लोरगि गैयै दिङाखौ बारनाय बारनि दै दोहौजों थाद'नाय गैयाजासे जावलांबाय थायो। गोसोआव बेसेबांदि सिमा गैयै हास्थायनाय मिजिं लानानै। बहाथो जाफुंसारनो लोरगि गैयै दिङाजोंलाय। माब्लाबा दाहारजों बुसोम जाना बबेबा खनायाव थाद'हैनांदों। गोसो गोरबो बागदावखांदों, गिनायजों सोमखिखांदों गोजोन थावनि रुगुंखौ नायहरनानै। अब्लाबो नागाराखै लोरगि गैयै दिङाजों हान्थिनो। अबंनि सायाव फोथायनाय लाखिना खाफालनि रेगाखौ नायनो थाखाय बोथोर नेयै नेयै बोहैनाय दैनि दाहारजों जावलाङो लोरगि गैयै दिङा। गोजोन्थों। बे खन्थाइखौ आं आंनि हायनानि खन्थाइलु फेसबुक पेजआवबो आपल'ड होनाय जादोंमोन। नोंथांमोनहा गोसोब्ला बेवहायबो फरायहैनो हागोन। थेंक इउ।